थाबायनो हायामोन हायामोन सिगां हायाखैमोन ने बेसेबां एसे थुयोमोन आङो सिगां बेसेबां जिरायना सिखारनो हायामोन जाबाय बोसोरसे जाबाय आङो ओमफ्राय दा बे सारजोंनो बहुदसो मोजां जादों आच्छा थाबायनो हाबाय साइकेल गानोबो हाबाय खामानिबो मावनो हाबाय गोबां मानसिफ्रा जेनेबा फैनो हाया जायगासिम थाबायनो हाया सोरबा खावसे थैखानाय जायो नालाय फैनो हायैफोरनि थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन जेनेबा जोङो हम डिलिभारि ट्रिटमेन्टबो होनाय जायो आरो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयनिबो थाखाय गोजोनथाव खौरां लोगोफोर दिनै आङो दंफैयो बासुगाव टाउनाव दा बेयाव मानो दंफैयो होननानै बुङोब्ला नोंथांमोना आंनि उनथिंजाय नुदोंना बेनार दा बेयावहाय गोदानै निउर'थेरापि सेन्टार खुलिदों दा बेनिखायनो जायफोरा बेफोरबायदि माखासे बेमारफोरजों भुगिनानै थायो दा बिथांमोना नैबे निउर'थेरापि सेन्टाराव फैनानैहाय गावखौ ट्रिटमेन्ट खालामफैनो हागोन दा आङो सारनि नाम्बारखौ कन्टेक्टआव होनानै होगोन दा बिथांमोना बयबो बेयावहाय मा सिकित्सा खालामनाय जायो मानि ट्रिटमेन्ट खालामनाय जायो बेखौहाय आं सारनिफ्रायनो डिटेल्स मिथिना लागोन दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां अब्लानो गासैखौबो मिथिलांजोबगोन अब्ला लकेसनखौबो आङो एसे देखायनि नोंथांमोननोहाय दा लकेसनखौहाय एसे नायनानै लादो लामाया ओरैनो फैदों आङो ओरैहाय खासिखत्रा जानानै सिदा नामायबोयोब्लानो जाबाय ओमफ्राय नैबेयावनो निउर'थेरापि सेन्टार ओमफ्राय बेजों लोगोसे नै ओरैहाय नामायलाङोब्ला बासुगाव टाउन मोनबाय दा बेबायदि आरोखि नोंथांमोननो प्रयजन जायोब्ला डाइरेक्ट सारनावहाय कल खालाम अब्लानो नोंथांमोनखौहाय पिकआप खालामखागोन आरो दा बेनो नै बेनारा दा आं एसे सारजोंहाय डिटेल्स मिथिना लानि आङो सिङाव हाबलांनि दा माखासे कास्टमारफोरबो दं आरो बेमारिफोर ट्रिटमेन्ट खालामजागासिनो दङ दा नैबेयावनो आरोना नैबेयावहाय माखासे सिकित्सा खालामजागासिनो दङ नै ओमफ्राय नै ओरैहाय दङ नै ब्रादार अबेनिफ्राय ইয়াতে না বাসুগাঁও আচ্ছা কি প্ৰব্লেম হৈছিল আপোনাৰ মোৰ আজি 18 মাহ হৈছে এতিয়া অলপ ভাল পাইছোঁ এই ছাৰৰ লগতে চিকিৎসা ইয়াতে চিকিৎসা কৰি আছোঁ আচ্ছা আচ্ছা এতিয়া মানে অলপ ভাল আহি আছে না অলপ ভাল পাইছোঁ ভাল হৈছে মানে ট্ৰিটমেণ্ট খালামগাसिनो দङ आरो नै খোজ কাঢ়িব নোৱাৰে না খোজ কাঢ়িব পাৰোঁ এতিয়া অলপ লগতে থাকিব লাগে অলপ আগত পাৰ নাছিলোঁ এতিয়া মানে অলপ পাৰোঁ এতিয়া दा बेबायदि आरो नै ओरैहाय गोबांथार बेफोरबायदि मेचिनफोरजोंहाय मा खालामगासिनो दं नै ओमफ्राय ओरैहाय बर'निबो गोरोंखा नामा बर' गोरोंखा मानसिया सानथालि आच्छा दा एसे थाबायनानै अबेनिफ्राय आदा नोङो बामोनगाव ओमफ्राय मा प्रब्लेम जादोंमोन बे प्रेसारानो आंनिबो थाबायनो हायामोन सिगां हायाखैमोन ने बेसेबां एसे थुयोमोन आङो सिगां बेसेबां जिरायना सिखारनो हायामोन जाबाय बोसोरसे जाबाय आङो ओमफ्राय दा बे सारजोंनो बहुदसो मोजां जादों आच्छा थाबायनो हाबाय साइकेल गानोबो हाबाय खामानिबो मावनो हाबाय दा बिदि आरो नै माने गोजोनथाव खौरां माने थाबायनो हालायमोन जाहैबाय बे आदाया नै एकदम थाबायनो हाखाथारामोन ने होमब्ला आच्छा जिरायना सिखारनो हायामोन बिदि जादोंमोन आच्छा नैबेयावबोथ' ओरैहाय माबा खालामगासिनो दंखायो सार इयो मा प्रब्लेमाव दंमोन ओरैनो बेबो पेरालाइसिस आरो बेयो गैयाबाबो 18 माससो जाबाय दा बेयो जोंनि माबाया रोदाफ्रा थै रोदाफ्रा एसे गोरा जाबायमोन आरो माने बिथांमोना बिजि सुजानानै ओमफ्राय बहाबा गावसोर होनदों आरो मानिबा मुलि जादों दा बेना बे फारसे आथिङा एसे गोरा जाबायमोन आरो दा बे रोदाफ्रा बोखथोंबायमोन दा बेनि थाखाय बेना ट्रिटमेन्टआ एसे गोलाव जाबाय आरो दा एसे गोलाव नांगौ बेनिफ्राय दा थिखोनो हायामोन आथिङा थिखोनो हाबाय ओमफ्राय आवगाय फार्स्टआव जेब्ला लाबोजेनो होमबा सानैबाबो बहुद खस्थ'मोन आरो बे लामानिफ्राय बिसिम फैनो दा बियो हारसिङै मथा-मथि 50% थाबायनो हाबाय आरो दा बेयाव बिनि बे जानजिनि जेराव बेल सोग्रा थायोना एसे दैबानो दा बेयो हारसिङै थाबायनो हायो आरो रोदाफ्रा माखासे आन्दाज मोनैफ्रा मोनबाय दा बेयो 50% फैबाय आरो मोजां ओमफ्राय दा ओरैनो सार बेयावहाय माबायदि
मानसिफोरा सोखाजागासिनो दङ दासिमाव बेवहायथ' गोबां सानाय सुनाय जेरैहाय सिनस्रि सानाय ओमफ्राय गोदना सानाय बा आखाइ थिखोनो हायि बिनिफ्राय हान्थु सानाय ओमफ्राय बिदिनो पेरालाइसिस बेफोरबायदिनो गोबां फैयो आरो ओमफ्राय सानायफोरनि गेजेरावथ' बे सिनस्रि सानायानो बांसिनखा नालाय दा बिदिनो गोबां फैयो हामलाङो ओमफ्राय बिदिनो पेरालाइसिसफोर फैयो पेरालाइसिसफ्राथ' जेनेबा सोरबाया बिसिम फैनो हायि मानसिफ्राबो माने गावसोरखौ हम डिलिभारि लिंहरो दा हम डिलिभारिबो हैनाय जायो आरो दा गोबां हम डिलिभारिफोर हामबाय बे बिथांमोना माने आङो बिथांमोनखौहाय रिपर्ट लाजोबनो हायाखिसै आरो गोबां दङ दा बिथांमोना फैनायनि खोथा होनदोंमोन दा बिथांमोना सफैनो हायाखिसै मानिबा खारनाव दा बिदिनो जायफ्रा फाहामजादों सोरबाया 10 दिनजों सोरबाया 20 दिनावनो माने सिगां जेरैबायदिमोन बेबायदि जाद्रायालाबो 90% बा 80% मोजां जाना फैदों आरो बे बिथांमोना सोरबाया रायलायनो हायामोन दा बेजोंनो माने ट्रिटमेन्ट होनायनि गेजेरजोंनो बिथांमोना रायलायनो हादों बेबायदि आरो ओमफ्राय बे सानाय सुनायफोरनि गेजेरावहाय जेनेबा जोंहा गोबां मानसिफ्रा सानाय सुनानै मुलि इरि जायोना गोबां मुलि जायो नाथाय आङो बेयाव इसिबां मुलि होनाय जाया आरो जास्ट मोनसे ओभार सायोब्ला माने आयुर्वेदिकनि मोनसे मेडिसिन बेखौल' आङो हरो ओभार सायोबासो ओभार सानाय गैयाबा आयुर्वेदिकनि मुलिखौबो आङो हरा आरो खालि जोङो प्रेक्टिकेलि जोङो मेनुवेलि खालामो आरो नानायजोंनो नानायजोंनो ओमफ्राय ओरै निउर'नि खामानि मावनाय जायो बाहाय गाहायावहाय फुनानै जों एसे नानाय जायो बाहाय गानाय जायो बिदिनो आरो दा बेखौहाय बोखारबाय आरो नै सारा ओमफ्राय सार बेजोंहाय मा नायनाय जायो ओरैनो बेजों नैबे बुस्थुआ बेखौहाय टेन्स होननानै बुङो माने बे मानसिनि मोदोमफ्राव रोदा थायोना फिसा फिसा थै रोदा बे थै रोदाफ्रा माने मोजाङै थैफ्रा खाराबा बे बुस्थुखौ होनाय जायो जाहाथे माने बेजों माने मोनसे भाइब्रेट जानायजों बिनि थै सलासल खारो बिनि थाखाय ओमफ्राय नैबे मोनसे दङ जाहैबाय आल्ट्रासनिक होननानै बुङो बेखौ बे बुस्थुखौ जेराव सादों मेन पइन्ट बेयाव जोङो होयोबा बिनि हिटआ माने जेराव सादों जेराव सिङाव बुनानै थादों बेफोराव नांहैयो आरो बे बुस्थुआ होमब्ला बिनि सानाया खमायगोन आरो दा बेखौ बे खामानियाव बाहायनाय जायो ओमफ्राय बेफोरखौ भाइब्रेसन होनना बुङो जेनेबा जायफोरना आथिं मिजौनाय मानाय बेखौ होनो हायो जोङो ओमफ्राय खर' सानायफ्रावबो होनो हायो ओमफ्राय सोरबा ओरैनो आखाइ मिजौनाय मानायफ्रावबो होनो हायो बे बुस्थुखौहाय बेफोरबायदि आरो ओमफ्राय दा जेनेबा सारनावहाय आं बेखौनो कुइसन बुंबावगोन जेनेबा गोजान गोजाननिफ्राय खायफा फैनो नागिरो ओमफ्राय थाफैनायनि माबा मोनसे सुबिदा थाफैनाया फेब्रुवारिनिफ्राय थानायनि सुबिदाखौ खालामगोन आदसा ओरैनोथ' सारनि नाम्बारखौ स्क्रिनाव होजाखानाय जासिगोन माने कन्टेक्टनि गेजेरजों रायज्लायहरनो हागोन आरो ने दा निस्सय खोनाबाय सारा मानि ट्रिटमेन्ट खालामो नोंथांमोना बेफोरबायदि बेमाराव भुगिनानै दंबाथाय निस्सय सारजोंहाय कन्टेक्ट खालामदो ओमफ्राय लगे लगे बेयावहाय ट्रिटमेन्ट खालामफैनो हागोन मानो होनोब्ला गोबांथार मानसिफोरा बेबायदिनो मोजां जानानै थांबाय दा निस्सय नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजोंनो नुदोंमोन दा बेबायदिनो गोबांथार पेरालाइसिस बेमारफोरजों बेफोरबायदिनो गोग्लैसोनानै थानायफ्रा नै थाबायनो हाबाय दा नोंथांमोना नुदों नोंथांमोननि गोजोनथाव खौरां आरो दा मानसि हिसाबै बेमार आजारा जायो दा बेफोरबायदिनो जानोब्ला गोरलै ओमफ्राय बेफोरबायदिनो गानोब्ला बिदिनो खुथिन जायो दा बेखायनो सारजों कन्टेक्ट खालामनानै डाइरेक्ट बासुगावआव फैनानै बेबायदि ट्रिटमेन्ट खालामजाफैनो हागोन आरोखि निउर'थेरापिस्ट दा बेबायदि गोबांथार मोजां जाबाय ओमफ्राय ओरैहायथ' जिरायनानै दंखायनाय आदायाबोथ' बिराद मोजां जाखाबाय ने साले दा जेबो साले आदसा दा बेबायदि आरोखि दा बेफोरबायदि आदा मोनानोथ' थाबायनो हालामोन नै दा ओरैबायदि खस्थ' मोनसेमोन लावथि फिबो दा निस्सय नोंथांमोना नुबाय आंनि भिडिअनि गेजेरजोंनो नै दा बेफोरबायदि जायफ्रा भुगिनानै दं निस्सय फैनानैहाय सिकित्सा खालामजाफैनो हागोन आरोखि आं जायगाखौथ' लकेसनखौथ' देखायखाबाय नै बेयावहाय दंखायो बेनारा मोजाङै नायनानै लानाय बेनो आरोना बेनारा नोंथांमोना एसे फरायदो आं एसे दोनबाय दा बेबायदि आरोखि दा सारनिफ्राय आं फंनैसो मिथिनानै लाबावनि जेनेबा सोरबा बायदिया ओरैबायदि फैनो हानायनिबो अबस्था जाया दा बेफोरबायदिनि सायावहाय माबा मोनसे राहा दं नामा सार दङ जेनेबा पेरालाइसिसफ्रा गोबां मानसिफ्रा जेनेबा फैनो हाया जायगासिम थाबायनो हाया सोरबा खावसे थैखानाय जायो नालाय फैनो हायैफोरनि थाखाय
कन्टेक्ट खालामनो हागोन जेनेबा जोङो हम डिलिभारि ट्रिटमेन्टबो होनाय जायो आरो हम डिलिभारि ट्रिटमेन्टआव बिदिनो जोङो बाहाय जेरैबायदि ट्रिटमेन्ट होयो न'आवबो बिदिनो एखे रोखोम ट्रिटमेन्टखौ जोङो होनाय जायो आरो हम डिलिभारियाव बिदिनो आरो ओमफ्राय माखासे जेनेबा जोङो सानाय सुनायखौथ' जोङो बांसिनै लिंहरखायो माने बांसिनानो थाबायनो हानाय जाखायो नालाय सोरबाया सिनस्रि सानायबाबो एसेब्लाबो थाबायनो हाखायो बेनिखायनो सानाय सुनायखौ खालामा आरो बाहाय लिंहरथारो सानाय सुनायखौ बिदिनो आरो ओमफ्राय माखासे कुइसन खालामहरबावनो हागौलाय जेनेबा गोजान एसे गोजान डिस्टेन्सफ्रावहाय जेरै बाक्सा बेफोरबायदिफ्राव बिदि बिथांमोना माने थाफैनो हागोन आरो आচ্ছা दा खाथि हानायखिनिखौहाय सारानो हानायखिनिखौ आङो जेनेबा आङो ओरै माबासिम थिथागुरिसिम थाङो ओरैहाय बङाइगावसिम थाङो बिदि आरो हानायखिनिखौनो दा निस्सय खोनाबाय सोरबा बायदिया फैनो हाद्रायथाराब्ला न'आवबो थांनानै सारानो ट्रिटमेन्ट खालामनाय जागोन खाथिनिखौ आरो दा जेरैबायदि एसे गोजानब्ला सारानो निस्सय गावनि खुगाजोंनो बुंखाबाय आरो दा बेखिनिखौबो नोंथांमोननिसिम मिथिहरनाय थाबाय